एमपी दियो ना दी भारत माता की जय भारत माता की जय भारत माता की जय सासालो एमपि मण्डल बिसिङाव क्लाइनाय खासमाय गामिनि ब्रुसरा थिकेमो 63 नुखुंनि 168 बुथा तिप्रामथा याकारै बिएसपिनि बानारम फाइका बरनो लामसगै नाहारका एमपि रेबती तिरफ्रा लगियो मानजाखा टीआरपी सिनि चेयरमैन पातालकैया जमातिया एमएलए प्रमोद रियांग एमएलए रंजित दास एमडीसी भूमिका रियांग नखबै ते गोबांमा बीजेपीनि आदंर लामसुमा पान्डावो ककदाना थांगै एमपि रेबती तिरफ्रा अमर साका तिप्रा मथारा कक्समि गलक गलक सावो सामं मुंसाफान खाया आबोनि बागै तिप्रा मथा याकारै बीजेपीनि बानारम फाइका नि साका भारत माता की जय भारत माता की जय वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम तिरपा मथा याका बीजेपी फाइनेल खाबाय खुबाय लामसगो तिरपा मथा याका बीजेपी फाइनेल खाबाय खुबाय लामसगो दिनै जों एमपि मण्डलनि कायसा ब्रो सेटलमेन्ट जेटा खासमाय पारे आरो जों बिनि जोगदान प्रग्राम कायसा खैका आरो 63 फैमिलीसनि 168 voters मथा याकारै चिनि भारतीय जनता पार्टी खैका बरकनो एर आगे अनेक बुल बुजिरि ओइ बरकर किसा अनलामा हिमबानि चिनि बुखो पाताल कना जखन बुजाका आफुर बरक और प्राय 100 आई बुद्धिका बाकी अन्य जगह थांमाने बरक साइमंका कक सिमी साव केबो काम खैया सावन बागै तिनि नरेंद्र मोदी बरनो जेबाबे हजार हजार कोटी टाका रां खर्चा खलाय बरनर जत नागरिकनि जे मानथाय फेसिलिटीज रि दंगो आबो बर बुजिका नरेंद्र मोदी सारा उपाय करै हाइनि बागै बीजेपी बरकनि जुगनि